खुलुमबाय जोंना फुंका एन्टारप्राइज बाजाज श'रुम सेरफांगुरिया फैगौ 31 आगस्टनिफ्राय 2 सेप्टेम्बरसिम मोनसे लन मेला खुंनो नागिरदों थ' बे लन मेलायाव नोंथांमोना बिराद खम बिबांनि माबायावनो लन डाउन पेमेन्टआव गारिखौ मोनलांगोन आरो बेजों डाउन पेमेन्टआ स्टार्ट जागोन 9,999 निफ्राय दा गारिजों लोगोसे नोंथांमोना मोनलांफागोन फ्रि हेलमेट बेजों लोगोसे दङ माखासे फ्रि गिफ्ट्सबो मोनफागोन नोंथांमोना ओमफ्राय गासिबो रोखोमनि बाइक स्कुटि गासिबो कम्पानिनि नोंथांमोना एक्सचेन्ज खालामनायनि सुबिदा दं ओमफ्राय बेजों लोगोसे इन्टारेस्ट रेट जे थायो बेबो एसे खमावनो जागोन ओमफ्राय नोंथांमोना बुकिं खालामोबा 1,000 रुपिसावनो नोंथांमोना बुकिं खालामना दोननो हागोन आरो गारिखौ बाजाजनि जिखुनु गारिखौनो गासिबो मडेलखौनो मोनलांजोबगोन आरो पालसार प्लाटिना सिटि 110 ओमफ्राय NS RS गासिबो मडेलानो एभेलेबेल दं आरो गारिखौथ' जिखुनु गासिखौबो एभेलेबेल दं खिन्थु बे ल' डाउन पेमेन्टजों लोगोसे माखासे बे गिफ्ट्सबो मोनफागोन बे लन मेला खालि दिनावल' नोंथांमोना मोननो हागोन आरो फाइनान्सआथ' जोंनाव दङ एभेलेबेल दं फाइनान्स एभेलेबेल एक्सचेन्ज खालामनायाव गारिनि जेन'बा नोंनि गारिनि कन्डिसनखौ नायगोन बिसोरो गारिनि कन्डिसनखौ नायनानै बेसेबां भेलु होयो बेजों नोंथाङा गारिखौ मायाव लायो जेन'बा भेलुखौ मोननानै नोंथाङा केसाव लायो ना फाइनान्सआव लायो बे माबा उनाव जागोन आरो হ'ব আমাৰ 9,900ৰ পৰা ষ্টাৰ্টিং আপোনালোকে পাব যিকোনো বাজাজৰ প্লাটিনা নাইবা এইটো NS বিভিন্ন ধৰণৰ বাজাজটো আপোনালোকে ইয়াত পাব ডাউন পেমেণ্ট পাব এইটো হৈছে 9,999 টকাত আপোনালোকে পাব আৰু আজি বুকিং কৰিব পাৰিব আহক আৰু এই লোন মেলাত মানে যোগদান কৰক ফুংকা এণ্টাৰপ্ৰাইজৰ পৰা এভেইলেবল গাড়ী